बारग' एबसुनि आफादगिरि बिथाङा इउपिपिएलआव फैनाया बाख्नायथाव। बिथाङा राजनितिनि फोथाराव थानानै खामानि मावनो नागिरदों। नाथाय आंनि नोजोराव दिपेन बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट नामाव दङमोन। नाथाय बिथाङा इउपिपिएलनि ट्रेनिं लाखाबाय थानाय। बिथाङाथ' इउपिपिएलनि खामानिखौ मावखाबाय थादोंमोन आरो बिथाङानो बर' हारिखौ खौसे खालामनो होननानै इउपिपिएलजों हाग्रामा महिलारि बिथांखौबो थांफाथारनांगौ बे धोरोमनि जे पलिसि लादोंमोन। नाथाय दिनै जे नुबाय जे रायजो राजाया जेरैबायदि हाग्रामा महिलारिनो 28टा देरहानानै मेन्डेट होबाय, खाम्फा बर'निफ्राय बिथाङा फैबाय आरो गोबां इउपिपिएलनि नेताफ्रानो फैफिनबाय। चन्दन ब्रह्म बिथाङाबो मैया रिजाइन होबाय आरो बे दिनै गाबोननि गेजेराव बिपिएफआव जइन जागोन। दा बिदिखौ नायनानै दिपेन बर' बिथाङा इउपिपिएलआव बिथाङा अपसनखौ लानो हायोमोन बिपिएफआव। नाथाय बिपिएफजों फैनो हानायनि बिथाङा मोनसेबो पइन्टखौ क्लुखौनो दोनखालाङाखै। बिथाङा हाग्रामा महिलारिनि एगेन्स्टै बाथ्राफोरखौ बुंबाय थादों। बिथाङानो हाग्रामा महिलारिखौ दाय फोनांनानै एससिनि एमपिसि हरनायनि दाय फोनांनानै सात्रफोरखौ इयुथफोरखौ उसुथायनानै एसेमब्लि बुख्रुब होनाया दिपेन बर' बिथाङानोखा। दा ओंखायनो बिथाङा बिपिएफआव फैनो हायाखै। बे हिसाबै दिपेन बर'आ जे फैनानै इउपिपिएलखौ बिराद गिदिर मोनसे चमक खालामहोगोन आं बेखौ सानाखै। दिनै जमदुवारनि बेहाय मोनसे वमेन इयुथ आरो बिएसइउ नि मोनसे बानजायनायाव मोनसे पाब्लिक मिटिं जादों। ओमफ्राय बे मिटिङा जोंनि फैगौ एसेमब्लि इलेक्सनखौ लानानै जादों। दा बेहाय खुब मानसिफोर फैदों। आं जोबोद मोजां मोनो। फुंनि 10टायावब्लाबो रायजोफ्रा जे एथ' फैदों, बिसेसकै महिलाफ्रा 70% दङ। खुब बाख्नायथाव आरो खुब गोसो दुंगाथाव। फैनाया खुब मोजां बाथ्रा। फैनायनि खारनाबो बेनो आगोलसेबो फैयोमोनब्लाबो दिनैनि बायदि एथ' फुङाव फैनाया बांसिनखौ नुदों। खारना बेखौनो होननो हागोन, आं होननो लुबैगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिटिसि इलेक्सननि सिगां जे मोनबा गेरेन्टि होदोंमोन, बे मोनबा गेरेन्टिखौ बिथाङा मास मोनब्रैयावनो फुलफिल खालामबाय। जेखौनाखि प्रमद बर'आ बोसोरबायावबो होआखैमोन। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होगोन होननायफोरखौ होआखैमोन। दिनै नाथाय जोंनि बे मोनबा गेरेन्टिखौ होजोबनायाव रायजोफ्रा खुब मोनसे आग्रहखौ नुदों। आरो बे जोंनि जाथ्राया हाग्रामा महिलारि सारा दाखालि गाव रेलि खालामबाय दिसपुर चल' जात्रा। बेबो जोंनि बे मोनसे दिसपुर चल' जात्रानि मोनसे पार्ट। आरो बे इलेक्सन केम्पेइन इलेक्सन केम्पेइननि थाखाय फैदों। आरो जों आसाबादि दिनै बेवहायथ' सोर दंबावो कन्टेस्टआवलाय, जिहेथु एनडिए हिसाबै बिजेपिआ बिपिएफखौनो सापर्ट खालामबाय। जों बे एनडिए हिसाबैनो 15टा बिटिसिआव 15टा सिटआव गेलेगोन आरो सारा आसामाव जोङो 126टा सिटआवनो एनडिए हिसाबै गेलेगोन। दा बेवहाय जों बिटिसि हिसाबै जों 15टायावबो 15टाखौ देरहाहरनायखौ जोङो नुदों आरोखि। दा जे लक्षणखौ नुदों बे देरहानाया बिपिएफआ देरहागोनखौ जों रोखा जानो हादों। आरो नैबेबो दिनै इउपिपिएलनिफ्राय सासेबो लिडारखौ गैला बायदिखौ जों नुदों। इउजि ब्रह्म सारेन्डार खालामबाय। बिथाङा इलेक्सन गेलेया होनबाय। गबिन्द बसुमतारियाबो इलेक्सन गेलेया होननानै सारेन्डार खालामबाय। आरो बेजों लोगोसे जेरै खाम्फा बरगयारि बायदि सासे गोख्रों दैदेनगिरिया इउपिपिएलआव थांदोंमोन, बिथाङाबो फैबाय। दा बिपिएफआ 28टा देरहानानै दंमोन। दा खाम्फा बरगयारि बिथां फैनानै जोंहा 29टा जाबाय। 29टा जाखांनायनि उनाव आरो इउपिपिएलआ 6थाल'सो थाबाय। आरो 6टानि गेजेरावबो दा नुदों जे प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपि जाहैनाय लोगो लोगो बिथांनि सिटआबो नागारलांबाय। बे सिटआवबो बिपिएफआ एसेल' भटआव सेकेन्ड पजिशनाव दंखायोमोन। दा बे सिटआबो रैमारि समस्थियारि बिपिएफआव फैगोन। होमबा जों 30टा फैबाय होननानै जों सानना लानो हायो। दा दिनै प्रमद बर' बिथाङा सासे दोलोनि मुरब्बी प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा रायजो सभायाव थांदों। बे बिथांनि खोथा आङो आसिर्बाद वेलकाम खालामो बिथांखौ। रायजो सभानि एमपि जाहैनानै गावनि मा मावनो सानदों बेखौ मा मावनो हायो बिथांनि खोथासै। नाथाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ लथं फथं दा। इउपिपिएल राजखान्थि दोलोआव रावबोआनो गैया बायदि।